सेमेन्साबारि फरायसालिमानि बिबुंगोरा धनेस्वर नार्जारिया थुनलाइ बिजिरनाय नैथि बिसान बिजाबखौ दिनै बेखेवबाय। धेमाजि जिल्ला सेमेन्साबारि हालामनि सिङाव थानाय सेमेन्साबारि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा मुस्रि धनेस्वर नार्जारिया दिनै गावनि लिरनाय दिहुननाय थुनलाइ बिजिरनाय नैथि बिसान मुंनि बिजाबखौ बेखेवदों। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दो बिजाबखौ बेखेवनानै होदों। सेमेन्साबारि फरायसालिनि असमिया बिफाननि बिबुंगोरा मुस्रि प्रमद हन्दिगै बिथाङा लोगोसे बाहागो लाबोदों फरायसालिमानि राजखान्थि बिगियान बिफाननि बिबुंगोरा भुपेन सुख्रां, इंराजि बिफाननि बिबुंगोरा कृष्ण भुजेल बिथांमोना। मख'नो गोनांदि थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दो बिजाबखौ बिबुंगोरा धनेस्वर नार्जारि बिथाङा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि डिग्री थाखोनि 4थि सेमिस्टारनि थाखाय दिहुननाय जादों होनना फोरमायनाय जादों। थुनलाइ बिजिरनाय नै खोन्दोखौ असमिया डिपार्टमेन्टनि प्रफेसार प्रमद हन्दिकै बिथांखौ बेखेवनाय जादों आरो लोगोसे बेवहाय कृष्ण भुजेल आरो भुपेन सुख्रां सानै बिथांमोनाबो दंफायोमोन। बे बिजाबखौ आङो थुनलाइनि सायावनो फसंनाय जादों आरो बियो डिग्री थाखोनि बि थाखोनि 4th सेमिस्टाराव सोलिगोन। फरायसाफोरखौ आङो बेखौ गांफा गांफा बायनानै फरायनानै आनजाद होनो थाखाय खावलायनाय जादों। दा बे बिथिङावथ' नंगौआनो सैथो जे जोंनि बर' थुनलाइ लिरगिरिफ्रा एसे बांबोनो हमबाय, नाथाय फरायग्रायासो दासिमहालागै बाङाखै बा दासिमबो खम जानानै दं। दा बेनिखायनो आं खावलायो जे फरायगिरिफ्रा जाहाथे बर' बिजाबखौ फरायनो आवगायबोयो आरो बर' थुनलाइखौ जौगाखांनायाव हेफाजाब होयो। इयुनाव आङो गांनै बिजाब बेखेवगोन दा बावैनो। गांसेया जाबाय लखिमपुर जिल्लायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दावबायनाय। बियो माने सेकेन्ड इस्यु जागोन। आगोलनिखौ माने एनलार्ज खालामनानै एबा फेदेरनानै बेखौ आङो एसे गोदानै लिरफिननाय जादों आरो बेखौ डिमान्ड खालामगासिनो दं रायजोफ्रा, बेखौ गोख्रै दिहुननांगोन होननानै। बेनिखायनो आङो बेखौ दा प्रिन्टिं जागासिनो दं। आरो गांसेया सुंद'यै बर' थुनलाइनि जारिमिन नैथि खोन्दो, बेखौबो आङो दा बावैनो बेखेवनाय जागोन आरो बे थुनलाइ बिजिरनाय नैथि खोन्दोआ 2nd सेमिस्टारनि फराय बिजाब जागोन।